खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय जानो हागौ जों दायो नै लामा ससेनिफ्रायसो आङो दायो इन्ट्र'खौ होगासिनो आरोना। ओमफ्रायो गोदान बोसोरबाबो बिराद दुखु रखमसो आरोना आंहा, मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनाथ' सिगांनि ब्लगखौ नायदोंबाथाय मिथिखागोन आरोना सान्दुङाबो बिराद थाथा नांथारदोंना, बारा नायनोनो हायाखै आं केमेरायाव। ओमफ्राय मा होनो सिगाङावहानि ब्लगखौ नोंथांमोना आं जे बोरायखौ हाथाइनि डक्टरनाव लांदोंमोन ना, नोंथांमोना बेखौ माने नायदोंबा मिथिखागोन आरोना। बोरायनि हाथाइया माने केप लगायनासो लाबोदोंमोन आरोना, एकदम लास्टारनिखौ। ओमफ्राय दायो माने बे केपआ गदों आरोना, ओमफ्राय गनानै दायो ओमफ्राय बेखौनो ओमफ्राय माने दाखालिनो गदों। ओमफ्राय आंना बोराया थांथ'वा होननानै माने एकदम दोनगासिनो आरोना आंखौ बिदिनो माबानानै फावसायनानै माने थांथ'वा, आंहासो जादों ओमफ्राय आंनि गथ'खौनो मोनाखै, मानो दानो थांनो साननैसोनि उनाव थांगोन होनना बुंबाय थायो आरोना। ओमफ्राय दा गोदान बोसोर मोनफैदो मस्थ' बेदर जानांगौ मिनिनो ना दुखु जानो इदि जालायलांबाय आङो। ओमफ्राय आं दिनैहाय एकदम जर जबरदस्ति माने मा होनो लेंनानै लाबोथारबाय आरोना, नङाबाथ' बे फैखाया जेबो मोनाखै होननानै माने बै केपआ गदों आरोना। ओमफ्राय दा ओंखायनो दा जोङो पाठसाला थांगासिनो आरोना, नङाबा गोदान बोसोराव जेबो इन्जय खालामनो मोननाय नङा आंना बोराया। ओमफ्राय दा जोङो स्कुटिजोंसो फैदों नालाय लामा ससेयाव थाथ'फैबाय। ओमफ्राय आङो दायो नै भिडिअ बानायनो हाबाय आरोना। ओमफ्राय स्कुटिजों माने बिदिनो बांद्राय गोजान खेबसे लागैनो सालायना थांनो एसे बोरैबा जायोना, ओंखायनो माने लामायाव ससे लाखिनायावनो नोंथांमोननि थाखायबो माने खोन्थाबाय आरोना आङो भिडिअ मोनसे बानायनानै। ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला, बोरायानो आंना एकदमबारे बेमारि टाइपनिसो जाबाय। बेमार माने बेलेग जेबो बिदि नङा आरोना, एकदम हाथाइनिल' आरोना, बेबो थाइसेल' एकदम सिंथारनिया। दा ओमफ्राय बेखौनो माने केपखौ लगायहैफिननांगोन ना, नङाबा बेदर जानो हाया। बेदर जानो हानाय नङा निउ इयाराव आरो औ दे होमबा दायो जोङो थांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ। जोंथ' एसे सानजानासो फैखाबाय नालाय, दायो टाइमा 8टा जाखाबाय आरोना। ओमफ्राय थांबाय थानोसै दायो, मोनहैखासिगोनबो। नायलांबाय थादो थांबाय थानोसै ना। मोजां मोनबायना जायगाफोरखौ? जावाय बुनै ओइ जावाय बुनना लावगाव गेटआव थानाया बिदि बायदि ना, बै दैमानि साइडनिया बेखिनि जायगाखौ बिराद मोजां नाङो ना इथिंजा फैबाथाय। पाठसाला मोनफैबाय जोङो दायो नै। ओमफ्राय बै आगोलथिंजासोमोन ना जिउ हाबनाया लामाया। बेखौ इयाव गारि दोनजाया, बेखौ नाङा। दायो नै जोङो मोनफैनानै जिरायगासिनो आरोना। ओमफ्राय मानसिफोर दङ, बेलासि जाबाबो माने बिराद मानसि थायो आरो बेयाव। गारियाव फैबायना, ओमफ्राय बेलासिबाबो बिराद मानसि थाखायोना बेयाव। दा बिसोर ओंखारबोबाथायसो जोंखौ लेंहरगोन आरोना। सासे दंबावोसो नै बेयाव। केप लगायनांगौ नालाय, केपखौ लगायनांगौ नालाय हाथायाव, ओमफ्राय लोगो जागोन आरोना, जेबो माबा नङा। ओमफ्राय मा होनो आङो दिनैहाय रेड लिपस्टिक ओमफ्राय रेड गस्ला गानबोदों आरोना। ओमफ्राय बांद्राय कालारिं नुयो नोंहानि मबाइलावसो ना, ओमफ्राय आंनाव बाराद्राय नङा आरोना, ओमफ्राय नोंनियाव बांद्राय नुयो नांनायनि बारा। नङाबा एसे रेडद्राय नङा आंनि लिपस्टिकआबो, रेडआनो होनबाबो माने एसे दा जेरैबायदि नुयो एकदम अफार रेड नङा आरोना। आसबाद दावलै सबिता
खाथियाव टेमिसन नुयो बांसिन गोजा गोजा नुयोना मालाय लेंहरबाय नै इखो ओमफ्राय जोंखौ माला लेंखो जोंखौ माला लेंखो टाइमा गोदो जाखो दा मोनाथारबाय इमान गोबाव नेबाय बालायलांबाय आं दाबो साबिया आंनो गोजांबाय ना लेंहरबाय नोंखौ बिराद टाइम लाखाबायना मोनालायबाय दासो जाबाय ओमफ्राय नै दायो माबा मोनसे जाहोनो होननानै बोरायखो दाथ' गुदुं गुदुं बुस्थु जानो हाया एसे माने गुसुखौनो जाबाय आरोना फिथा जागासिनो बोराया ओमफ्राय कफि नोंथ' कफि मोनलोंनाय नङा ना दा कफियाथ' बिराद गुदुं जागोन नों कफिखौ लोंनांला दे ना परथाखौल' जादों ओमफ्राय दाथ' बिराद मोनाबायानो नै 6टायानो जाबायना मोनहैनायावनो गोबाव जाखासिगोन जोङो ओमफ्राय आंना मोनफैला माथो दाबो या गोबाव नांगोन औ नोंहानि जानाय लोंनाय बारानिखौनो जानो नायबाय आं नै बोराया परथा जागासिनो बांद्राय गुदुं नङा ना दुंबुरबुर नोङो गुदुं मोनजाखाया नालाय ओमफ्राय आं कफि एसे लोंसै एकदमबारे थान्दाथार जाबायना गोजांबाय एकदम 6टायानो जाबाय मोनाबाय कफिखौ लोंनांला नोङो दे जिउ गुदुंद्राय एकदम हाथायाव नांहैगोन आखाइजों बिसिनायो बिराद माबा गुदुंथार नोंनिया एसे दुंबुर आङो एसेल' हर आंनो मोना एसेल' kalau kumnahan niyo? Ito ba sila kumnahan naman yun? Ay, yun si Kulikol. Nang la? Ang dansin ba? Diya? Apa diya? Damo sa sana? Diya, kitman iport niya? Tasty na? Tuh. Bekan ni ohun nama? Yo aglo oyo. Tuh. Dah kari pidang ni ro. Tuh. Kaya kari. मोनाथारबाय ना न' मोननायालाय खैथा जागोनबा जोङो 8थासो जागोन खोमा ना 8:30